बेखिनिखौ। टंला कलेजनि जेनाखि फ्रेसमेन ससियेल डे, बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं जोबोद गोजोनग्लायनाय मोन्दों। गोबां फरायसा बेवहाय बाहागो लादों। गोबां फरायसाफ्रा गोदान मोनसे मिजिं आरो गोदान मोनसे माने एनार्जि आरो गोदान मोनसे माने ड्रिम लानानै जिहेथु बिथांमोना सोलोंथाइ लानो फैदों। बिथांमोननि जिखिनि जिउनि जिखिनि थांखि, बिथांमोननि जिखिनि डिजायार, जेन बिथांमोननिया माने मोगथाङाव जाफुङो, बेनि थाखाय आं गिबियावनो आनान गसाइनि खाथियाव आङो आर'ज गाबदों। दा दिनै बे माने फ्रेसार्स डेनि गेजेरजों बेखौनो जोङो सावरायदों जे सोलोंथाइखौ जोङो मानो नांगौ, लोगोसे सोलोंथाइ लानायनि उनाव जे सासे सासे सोलोंथाइ मोनगिरि बा इडुकेटेड जोंनि लाइमोनफोरा जाथि माने दानायाव गावखौ दानायजों लोगोसे माबायदि बिबान लानो गोनां दङ, बा माहारियारिबादखौ फोथांनानै दोननायाव बा गोसारहोनायाव माबायदि बिबान दङ, बा जोंनि माने समाज फोसाबनायाव जोंनि लाइमोनफोरा माबायदि बिबान दङ, बा गावनि केरियारखौ दानांगौनि थाखाय जोंनि लाइमोनफोरा माबायदि साखा-फारा जानो गोनां दङ, बे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बे माने फरायसाफोरजों गेबें आरो गोथौयै जोङो सावरायनाय जादों। थारैनो जिखिनि मोनसे माने फरायसाफोरनि जिखिनि मोनसे इन्टारेस्टेड, जिखिनि मोनसे एक्सप्रेसन, बेखौ नुनानै आङो खोब गोजोनग्लाय मोननाय मोन्दों। थारैनो बिथांमोननि इयुननि जाफुंसारनायजों बर' हारिया आगानसे माने दावखोनो हागोन, आंनियाव बेबायदि मोनसे फोथायनाय दङ। गोजोन्थों। मैया जों नुबाय, माने माखासे फरायसाफ्रा माने धर्ना होनो गोनां जादों, जायनि थाखाय माने सोरबाफोर बेक थानायफोरा फिन माने गुबुनै माने बांसिन रां होनानै बेहाय एडमिसन लानो नांगोन मोनो गोनां मा मा? दा बे आयदाखौ माने इउनिभारसिटिया माबायदि माने मोनसे खान्थि लाबोदों, बे बाथ्राखौ जोङो बुजिनो नाजाबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। दा बेवहाय माने थारैनो माने इउनिभारसिटिनि जिखिनि रुल, दिनै आन्डार ग्रेजुवेट कर्सनि थाखाय जायफोर फरायसाफोरा बेक थादों, बेक थानायाव माबायदि फिस माने बिथांमोना बेवहाय लानो नागिरदों, बा बिथांमोना माबायदि माने एग्जामसन मोननांगौमोन, बा माबायदि राहा माने रेहाय मोननांगौमोन, बे बाथ्राखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नायबिजिरबाय थादों। जोङो फरायसाफोरनि जिखिनि सोमावसारनाय, जोङो बेखौबो नुबाय थादों। एबसु हिसाबै जोङो जेबो बुंथ'नाय जायाखै। दा बेवहाय जिखिनि फरायसाफोरा जिखिनि गावसोर मोगा मोगि जानांनाय जिखिनि जेंना, बेखौ माने बिथांमोना रेस खालामबाय थादों। बिथांमोना खालामलांबाय थाथों, जोंहा बेवहाय जेबो बुंनो गोनां गैया। आरो बे बेलायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथङै जोङो नायबिजिरनायनि गेजेरजों माबा मोनसे बुंनो गोनां थायोब्ला जों बुंगोन। गोजोन्थों। बेराफारसेथिं नुबाय जे आसाम सरकार आरो इडुकेसन डिपार्टमेन्टनि गेजेराव जों माने गोरोबलायनायखौ नुवाखै, मानोना बिथांमोना मेट्रिक आनजादा जाया होनना बुंदोंमोन, खिन्थु दिनै फिन मेट्रिकनि आनजादखौ बिथांमोना फोसावफिनबाय। बेवहाय माने नंगौ, जोंबो खोनादोंमोन, जोंजों सावरायनायावबो एडुकेसन डिपार्टमेन्ट बा चिफ मिनिस्टार अफ आसामा बुंदोंमोन जे निउ एडुकेसन पलिसिया इमप्लिमेन्ट जानाय लोगो लोगो बेवहाय माने मेट्रिक आनजादा माने जानाय नंला होननानै बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन। आरो जोंबो बेबायदिनो जोंनि फरायसाफोरनो बा गारजेन बा फोरोंगिरिफोरनो जोंबो बेबायदि माखासे इनफरमेसन बा एवारनेसफोरखौ जोंबो होनाय जादोंमोन। थारैनो बिथांमोना एनइपिनि जिखिनि मोनसे एक्जिकिउसन, बेनि थाखाय जिखिनि मोनसे माने प्रिपारेसन खालामनो गोनां दङमोन, हयथ' बेखौ प्रिपारेसनखौ हयथ' बिथांमोना हाख'वाखै जागोन। बेनि थाखायनो बिथांमोना देग्लायनिखौ हयथ' माने मेट्रिकखौ लाखिबावदों जानांगौ। बे बाथ्राखौ जोङो बेबायदि जों अबजारभेसन जों खालामनानै नुदों। गोजोन्थों। बेबायदि जायोबा माने गथ'फोराथ' मेट्रिक जाया होननानै माने गोसोआव गारगोन, बबेबा बबेबा एसे जे माने रिजाल्टआ बे डाउन फैनाय। बेखौ माने खेबसेनो बेबायदि बुंनो हानाय नङा जे बेबायदि बे माने आग'थियाखै बेबायदि जानाय नंला होननायनि उनाव आरो माखासे माने उननि उनाव माने जाफिनगोन होननायाव बियो मोनसे कनफिउजन मोनसे स्टेट जादों, कनफिउजन मोनसे मेसेज जादों। बेबायदि जानाया थिग नङा। बेबायदिजोंबो माखासे माने फरायसाफ्रा मरेल डाउन जायो जानाया। दा बेखायनो जोङो निउ इडुकेसन पलिसि बा इडुकेसन जिखिनि पलिसि सिस्टेम, बेखौ मोजां जाजानांगौनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा आगोलनिफ्रायबो स्टुडेन्ट इन्ट्रेस्टआव खामानि मावनांगौ होननानै जोङो सरकारफोरखौ बुंबाय थादों। गोजोन्थों।